हाय लोगोफोर लाइन थांना लाइन दासो फैलायबाय हे लोगोफोर गासिबो मोजाङै दंना गोबाव समनि उनावसो आं दिनैसो लाइभ फैदों नोंथांमोनजों ओरैनो सुखु दुखुनि खोथा रायज्लायनो होननानै आंबो ओरैनो थास्लायस्लाय लाइभखौनो फैनो होननानै फैनाय जाबाय नोंथांमोनजों खोथा बाथ्रा सावरायलायनो नोंथांमोना बोरै दं दायो खबरफ्रा बोरै बयबो खोन्थाहरलायदो गावबा गाव नोंथांमोना गासिबो मोजाङै दं जानांगौ आंहाबो मोजां दासान्दि एसे गगा मोननाय जाबाय थादों आंहा थेवब्लाबो नोंथांमोनजों दसे लाइभआव फैनो होननानै फैबाय सोर सोर आंनि लाइभखौ नायगासिनो कमेन्ट हरलायदो गासिबो माथो बयबो सिरिथार रावबो जेबो कमेन्ट हरलायला नामा नै नोमबाजैया दासो उन्दुना सिखारदों बिबो देहाखौ एसे गाज्रि मोनदोंनो नोंथांमोनजों जोबोद सावरायनो लुबैदोंमोन सावरायलायनो नोंथांमोना रावबो आंनि लाइभखौ नायाखै नामा सानैल'सो नायदों सोर सोर नायदों मेसेज हरलायदो अब्लासो मिन्थिसिगोन नङाब्लाथ' मिथिलानो सोर नायदों सोर नायाखै नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलावनो भिडिअसफोर बा जोंनि न'खरनि खामानि मावनाय नै नोमबाजैजों
आंजों माने खामानि मावनाय बायदिसिना खामानि मावनायफोरखौ दिन्थिलांबाय थानाय मोनसे भिडिअ जों लाबोसिगोन थाबैनो। सोरबा नायबाय थादोंब्ला कमेन्ट खालामलायदो। माथो रावबो नायथाराखैलाय? लाजियो, जोबोद लाजिसुलि। नोंथांमोना ओंखाम जाबाय नामा? बयहाबो मोजां जानांगौ न'खराव। लासै बहा दोङो दायो? आङो लासित कमेन्टफोराव भिडिअसफोरनि कमेन्टफोराव नुबाय थायो लासैत लासैत नाय। बहानिबा लासित जाखो? लासित दा नों दा गुवाहाटियावनो दोङो? थिगानो मोजाङानो ना दायो खबरफ्रा? दाखालिथ' माने नोंखो बाइकनिफ्राय ओइल'सो माथो हरनाय जाबाय। बे बेखौ मा नाम बुंगोन नारायण नामा हस्पिटाल खाथियाव बाइकजों। नोंबा आंखौ सिनायदोंना सिनायासैबा? जोंहा बोराय बुरै सानैजों माने बेयावनो ओइ चेक पस्टआव लासो थांबाय थादोंमोन बे खालि। नोङो आंखौबा सिनाय हरदोंना हरासैबा? दे बेनिफ्राय हाय लिपा, बहानिमोनलाय लिपा बर'? आं मोजां सिनायासै। जायगाखौ खोन्थाहरदो बहानि, अब्ला मिन्थिनोबो लुगैयो, मिन्थिनानैबो मोजां मोनो जायगाफोरखौ मिन्थियोब्ला। आरो चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै दोन चेनेलफोरखौ। जपा मा डिस्ट्रिक्टनिमोनलाय? जपा खोनाबाय थादों खिन्थु आङो एसे कनफिउस जाबाय डिस्ट्रिक्टखौ। लासित दा ओंखाम जाबाय नामा? मानसिखौ खिन्थु बिराद सोलायनाय नुदों दे आङो लासित दा। बिराद मानसियानो माने सिगांनि लासित दा बायदि नङा, बायदि नुवाखै माने बेलेग नुदो। बाक्सानि दे थेंक इउ खोन्थाहरनायनि थाखाय। ओंखाम जाबाय नामा लिपा बर'? नै सासेया नै लासित दा नै दासो उन्दुना सिखारदों मानसियानो। बिराद लाजियो मबाइल सिगाङाव ओंखारनो बिराद लाजियो। न'आवलाय फैगोन ना फैला नोंलाय लासित दा? लासित दा मा होनना बुंगोन बेखौ नोंखौ बै खालि जोङो बै माने खवालकुसियाव लासो थांबाय थानायाव बे खालिसो नोंखौ हथात नुब्रबनाय जादों बेबो। आरो बिनिफ्राय मा होनना बुंगोन, नोंखौबो माबा मोनसे आथ्रानि बहाबा खामानियाव थानाय नुनानै ओरैनो होननानैल' हरनाय जाबाय। मोजां रायज्लायनाय जायासै।
माला फैगोन खोन्थाहरदो एसे नायनोबो लुगैयो एसे आरो मा होनना बुङो आंनि फेसबुकाव थांनानै नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरना दोनहरलाय नोंनि नाम्बाराबो गैया आं दाखालि नाम्बारखौ लागोन होनना सानदोंमोन नोंनि खिन्थु नाम्बारखौबो लानाय जायासै आद्रानियावबो आरो नोंबो इमारजेन्सि आंबो इमारजेन्सि बायदि जाहैबाय नालाय नों दाबो जेबो नङा फेसबुकाव हरना दोनहरलाय नोंनि नाम्बारखौ हायोब्ला मालाबा नांगौ जायो अ अ दे सोर सोर नायगासिनो कमेन्ट हरलायदो एसे कमेन्ट हरलायबा एसे इन्टारेस्टिं माने खोथा बाथ्रा रायलायनाय बा सावरायनानैनो मोजां मोनो बा लाइभ फैग्रायाबो मोजां मोनो फैनानै अ अ नों बे खालि रुमावसो ओंखाम जानो फैदोंमोन ना दे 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 माने थिगानो खामानिखौ मावबाय थाबानो जाबाय थिगानो आरो कन्टेक्ट खालामलायबाय था मालाबा नांगौ जायो समाव मानसिफोरखौ बयखौबो बाजिगार माने मा बाजिगार आं बुजि मोनासै नै बाहेरायावनो दसे स्रां स्रांखाय लाइटनि आबाव जिरायनो मोजां मोनबाय आङो बेनिखायनो बायजोआवनो फैबाय आङो नै जोंहानि न'आ दाबो मोजां सिजोल जाजोबाखै बानायगासिनोसो न'खौबो मोजां फिलाप जाजोबाखै आरो ना न'फोराबो बिदिनो रावबो गैथ'वा दायो गावबा गावनि रुमावसो दंजोबो बयबो नै सासे बिराद बेस्थ'थार मबाइलाव माने मा जादों मिथिबायना इन्टारेस्टिं खोथाया फन रायलायबाय थायो नालाय बांसिन बिनिखायनो आङो सिमखौ बहनना लादों माने बिनि मबाइलनि सिमखौ फन रायलायबाय थायो अनेक टाइम फनावल' बेस्थ' थायो माने फनाव थाबाथाय माने ओंखाम संनांगौ ना मानांगौ ना खामानि मावनांगौ बिखौ आन्दाज मोनलायलाङा मानसि फनावनो थाबाय थायो आं बेखौ बुंबायानो थायो सिगांनिफ्राय फनाव थानाङा होननानै नाथाय फनावल' बेस्थ' जाना थाबाय थायो मानसियानो बेनिखायनो आङो सिमखौनो बहना लाखिदों आं बिनि दा गाबबाय था जि टाइमाव लासे एसे गावनि मावनांगौफोरखौ बुजिगोन अब्लासो आं बे टाइमावसो बिनि सिमखौ बहनना होगोन माने आं दा आङो बिनि सिमखौ बहनना होथ'वा लाबोलाय नैखौबो कापखौ आङो प्रिन्ट खालामदोंमोन ओरैनो जोंनि एलबामनि फट'सफोर लोगोफोरनि ओरैनो कापावल' प्रिन्ट खालामना दोनबाय ओरैनो जास्ट मेम'रि हिसाबै थाथों होननानै मालाबा गोसोखांब्लाथाय नायनोबो मोजां मोनो आंहा बहुद फट' बिदिनो माने लाखिनो रोङियाव गोमाजोब्बाय माने फट'खौ नांगौ जायो मालाबा गोसोखांफिनो फटकफोरखौ नायनानै मालाबाथाय गावनि माने बारलांनाय थांनाय समफोरखौ गोसोखांफिनो फट'सफोरखौ नागिरबा आं दानिया बै थांनाय फट'फोरखौ नागिरबाबो मोनला आं दायो फट'सफोरखौ नागिरबाबो मोना दायो माने महा डिलेट जालांजोबखो मा जाखो हमनोनो हाला नोंथांमोना थाबैनो आङो भिडिअ'स लानानै फैबावगोन बिदिनो ब्लग्स भिडिअ'सफोर लानानै फैबावगोन मोजां मोजां जायगा नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबावगोन आङो
नोंथांमोना नायनो गोसो दंना गैया दे आंनो कमेन्टआवल' बुंहरदो। कमेन्टआवल' अननानै खोन्थाहरदो। जायगा मोजां मोजां ब्लग भिडिअ लानानै फैगोन जों थाबैनो नोंथांमोना नायनो गोसोब्ला माने कमेन्ट हरलायदो। लिंहरगासिनोमोन आइया लिंहरदां गाबज्रिहरग्रोदों। अके लासै दा भिडिअसफोरखौ मोजां मोजां लाबोनो नाजागोन आंबो माने बायदिसिना बेस्थ'खायबो लाबोनोबो हाखायाखैमोन दा बिनिखायनो आं नोंसोरनि सापर्ट नांगौ माने नोंसोरबो अननानै आं जेब्ला भिडिअ एगारो नोंसोरो लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदो बिदिनो आङो गामिनि मोननैसो मा होनना बुङो जायगा गामिखौ माने दिन्थिगोन। बिनिफ्राय आरो बिदिनो मोजां मोजां जि जायगायाव आं बेराय बे जायगानि ब्लग्सफोर लानानै फैगोन। मालाबा आरो आं बिदिनो लाइभ फैगोन लाइभ फैबाथाय नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय था आंखौ बिदिनो आङो लाइभ फैनो नाजाबाय थागोन। नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो। आं माने सापर्ट गैयिनिखायनो आं भिडिअ'सफोरखौ माने लाबोनो गोसो गैयै बायदि जालांदों गोसोआ बायलांदों। माने नोंसोरबो दाबो जुदि सापर्ट होफिनोबा आं भिडिअ'सखौ सियर लाबोफिनगोन आङो। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आं। सोर सोर लाइभखौ नायदों अननानै कमेन्ट खालामहरदो। ओंखाम जाजोब्बायना नोंसोरो? जोंनि बर' मानसिफ्राथ' एसे थाब थाब ओंखामखौ जाखायो नालाय बेनिखायनो आं सोंबाय। सोरबा हयथ' एसे गोबावै जायो सोरबा एसे थाबैनो जायो बेनिखायनो आं सोंनाय जाबाय। जादोंब्ला जादों खोन्थाहरदो जायाखैब्ला जायाखै होननानै खोन्थाहरदो। माने बहुद गोबावनि उनावसो दिनैसो लाइभ फैदों आरो माने लाइभ फैनायावबो जुदि सापर्ट होनाय जुदि नुनो मोना अब्ला गोसोआ थारमाने बायलांफिननो नागिरो। भिडिअ मोनसे लाबोनायाबो माने गोबां खस्थ' जायो सासे मानसि भिडिअ जेब्ला इउटुबनि थाखाय बानायो बा होनो गोनां जायो अब्ला एसे खस्थ' खालामनांगौ जायो अब्लासो खस्थ'बो दं आरो खस्थ'नि फिथाइ बायदियै नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला माने इउटुबाव भिडिअ'बो लाबोनो हाया बायदि जायो माने भिवार्सआ जुदि खम जायोब्ला वाट्स टाइमा जुदि खम जायोब्ला जोबोद माने लाबोग्राया दुखु मोनो। बिनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबा आंनि लाइभ होनायखौ नुदोंब्ला लाइभआव दसे फैदो एसे गोसोखौ आंखौबो एसे माने मोजां बेखौ मा बुंगोन आङो गोसोखौ भिडिअ माबा मोनसे लाबोनायाव जाहाथे मोजां खालामना होयो गोसोखौ भिडिअ बिदिनो लाबोबाय थानो हानाय बायदि। दायो मा खालामबाय थादो लासिदा जुदि लासिदा नायदोंबा मा खालामबाय थादो? जों मालाबा थांगोन दै ओरैनो बेरायनो थांगोन लासिदा ओरैनो माने मालाबा बेरायनो थांगोन नोंसिनि बे रुमसिम फन नाम्बारखौ हरना दोनहर आं माने फन खालामनानै थांगोन।
नोंथांमोननि माने कमेन्ट हरनाय सापर्ट होनायखौ आं जोबोद खम नुदों आंनि लाइभ फैनायाव। केमेराफ्राबो मोजां नङिलाय मोजां नुवा। दा टाइमा खैथा जाखो? 8:02 8:02। आङो दायो उनाव फिन खेबसे आरो मोनसे गोदानै लाइभ फैबावगोन। आङो माने दायो एसे मोननैसो खामानि मावग्रोना लानोसै, आंहा खामानि मोननैसो दंबोयो। आं बिनि उनाव फिन खेबसे दायो लाइभ फैबावगोन। नोंथांमोना जुदि उन्दुआब्ला आंनि लाइभआव दायो फैफिन, एसे मोजां सावरायलायगोन, एसे मोजां रायलायगोन, जोङो सावरायलायगोन। नोंथांमोना लाइभ फैनायाव एसे आंखौ माने एसे हेल्प खालाम, एसे सापर्ट खालाम, एसे माने सिगाङाव थांनायाव एसे जै खालामना होदो। आंखौबो अनसायहरदो बयबो। जुदि माबाफोर आंनि बुंनायफोरा जुदि गोरोन्थि जाबाय बायोब्ला बिनि थाखायबो आं निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ जेब्ला आं लाइभ फैयो अब्ला बयखौबो फैगोन होननानै आं आसा खालामबाय। दायो आङो दोनथ'नोसै बिदिबा बाय।